खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 22 भाद्र दान 1432। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोहो आरो गोदान जाथावनाफोर लाबोगोन। खामानिनि जायगायाव गोदान बिबानफोर फैगोन आरो नोंथांनि गोब्राब नाजानाया जाफुंसार जागोन। गोजाम थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। फालांगियाव मुलाम्फानि गोदान खाबुफोर सोमजिगोन। नखराव मोनसे गोजोन आरो हेफाजाबारि आबहावा थागोन। रमान्टिक सोमोन्दोआव बुजिनाय आरो खाथिया बांगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव मोजां नम्बर मोननो हागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मोनसे समानथि जानाय आदार आरो जिरायनायनि गोनांथि दं। समाजारि सोमोन्दोफोरा बांगोन आरो नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। वृषभ राशि। दिनै सहायनाय आरो गोजोन लाखिनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा खामानियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिदोमथि आरो लासै-लासै मुलाम्फाया फालांगियाव बांगोन। नखरारि जिउआव बुजिनाया गोनांथार। गोरोबलायनाया जुलि जानाय जिउआव अनलायनायखौ बांहोगोन। फरायसाफोरा गावसोरनि गोब्राब नाजानायजों जाफुंसारगोन। सावस्रियाव जुनिया गोसो हो, गुबैयै हजम जानाय आरो उन्दुनाय। राङारि आयदाफोराव बिथांखि लानाया मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोर आरो नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान खाबुफोर आरो मोजां सोलायनायफोरनि सान। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोनफोर दं। फालांगियाव बाहागोआरिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव अननाय आरो गोजोन थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो समाजारि सोमोन्दोफोरा बांगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव मोजां फिथाय मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय बांद्राय खस्थ' खालामनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। दिनैनि साना गोदान सानस्रि आरो सोलोंथाइखौ नाजावनायनि थाखाय साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। कर्क राशि। दिनैनि साना मोजां खाफाल आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोजौ बिबानफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव मुलाम्फानि खाबु दं। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव मोजां नम्बर मोनगोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा यगा आरो ध्याननिफ्राय मुलाम्फा मोनगोन। समाजारि आरो धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै लोगोफोर आरो खाथिनि सुबुंफोरजों सुबुरुन लानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाय आरो दैदेननायनि गोहोआ बांगोन। खामानिनि जायगायाव गोदान मोनफुंनायफोर मोनगोन। फालांगियाव सानस्लाबै मुलाम्फाया जाथावना। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया गोहोम खोख्लैगोन। रमान्टिक सोमोन्दोआव खाथिया बांगोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। लोगोफोर आरो लोगोफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। राङारि आयदाफोराव मोजाङै सानना नायनायनि उनाव थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि।
दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइया नोंथांनि फारसे जागोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। फालांगियाव गोदान खाबुफोरा मुलाम्फा लाबोगोन। नखराव खुसि, गोजोन आरो हेफाजाब थागोन। हाबा जानाय जिउआव मोजां मोननाय आरो बुजिनाया बांगोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जानो हागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। राङारि आयदाफोराव सांग्राङै साननानै रां थिसन। दिनै सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया गोजोननाय लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार आरो गोजोननाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव दावगानाया जाथावना। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया सोलिबाय थागोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव जाफुंसार जानो हागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। समाजारि हाबायाव बाहागो लानाया नोंथांनि मान आरो सन्मानखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना गोदान बिथांखिफोरजों दावगालांनायनि सान। नोंथांनि साख्रियाव मोजां खाबुफोर फैगोन। फालांगियाव बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोननाय आरो गोरोबलायनाय थागोन। जुलियारि जिउआ गोदै जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसार जानो हागोन। सावस्रिया मोजां जागोन। राङारि आयदाफोराव साननो गोनां आगानफोर ला। लोगोफोरनिफ्राय मदद मोननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि खामानिया गोख्रैनो आबुं जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि आसा दं। फालांगियाव मोनसे मख'जाथाव मुलाम्फा जाथावना। नोंथाङा नखरजों सम हगारनायखौ मोजां मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथायाव जाफुंसार जानो हागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि दिदोमथिया गोख्रों थागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। बेयो दावबायनायनि थाखाय मोनसे मोजां सम। मोनसे गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फाया दिनै जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि मुलाम्फाखौ मोनगोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। फालांगियाव मुलाम्फाया जाथावना। नखराव गोजोननाय आरो गोजोन फैगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाय मोनगोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि आरो नखरारि बिबानफोरनि गेजेराव मोनसे समानथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना मुलाम्फा, खुसि आरो गोदान खाबुफोर लाबोगोन। नोंनि साख्रियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया बांगोन। रमान्टिक सोमोन्दोआव खाथि थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जानो हागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। राङारि आयदाफोराव साननो गोनां थिरांथाफोर ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। मीन राशि। दिनै गोदान जाथावना आरो जाफुंसारनाय लाबोगोन। साख्रियाव गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। फालांगियाव मोनसे मख'जाथाव मुलाम्फा जाथावना। नखराव रंजानाय आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा सोलोंथायाव जाफुंसार जानो हागोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। सावस्रिया जोबोद मोजां थागोन। बेयो दावबायनाय आरो समाजारि रायज्लायनायनि थाखाय मोनसे मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा बायदि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।